Hello everyone, good morning. जाय रिलेशनशिपआव दङ बा कापल्सफोर दङ भिजिट खालामफैनो हागोन जायगाखौ बिराद मोजां टुरिस्ट रिजर्ट आरोना बेयो आरो सोरबाफोर गोसथोलाबायनानै खारखुमालाबायनानै दंफैयोबा फैनानै इन्जय खालामफैनो हागोन बेयाव ओरैबादि मोजां जायगा आयौ माखासे दं आरो गोबां बिदिनो बेरायथावना जायगा दं आरोना जियानो जादोला जोंनाथ' गैया बालन्दा जीबन एकदम बालन्दाफोरसिम आरो बिराद मोजां सापर्ट बैफोर गासिबो माबा गोजा आरोना टुरिस्ट जाय थाफैनो गोसो थाफैनो हागोन बेरायनो गोसो बेरायफैनो हागोन आरो नै फटकफोर लानो रिल्सफोर बानायनो सिख्लाफोरनि थाखायथ' रिल्स बानायनायाव वाव जायगाया वावल'खा वाव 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 आरो बेजों लोगोसे एकदम बालन्दाफोरनिफ्राय मोनसे ओरैबादि मोजां टिप्स आरोना जाय बालन्दा जानानै दङ जेबो सिन्था खालामनाङा इन्जय खालाम बेराय जा लों जिफोर हो खामाय मोनगोन जोंबो उनाव लासै मोनफिनगोन फुल सापर्ट जाय आंबादि बालन्दा दं आरो बे गोसथोनाय गोनांफोरनि थाखाय बेफोरबायदि जायगाया मोजां बेरायनो खिन्थु मा होनबावनो गैजायाबाबो जों बेरायदों जों बेरायखागोन आरो बालन्दानि जै बालन्दा जानानै थानाय मजायानो बेलेग नै सानसेट जाबाय दै एकदम एबारसो नै वाव मोदानो एबार भिउखौ एसे मोजांसिन नुबाय नामा हाई क्वालिटि केमेराफोर थानायमोनबासोमोन मोजां देखायनो हागौमोन जियानो जा बालन्दाफोरसिम फुल सापर्ट जाय आंबादि बालन्दा दं दानो टारगेट लाथ'नाङा बन्धुमोन लोगोफोरनि गार्लफ्रेन्डफोरजोंनो लाइन मारिलाबाय एसे एनै नायलाबायनानै गोजोननाय ला इन्जय खालाम लोंखाव जाखाव खामाय वाव मानो होनबा गोदान फथायनायनि माबायानो गैया जोंनाव बालन्दा नालाय बालन्दा गासिबो जाजोबगोन बालन्दानि जै